Hello लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि गियान बक्स इउटुब चेनेलनिफ्राय बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ दिनैनि बे आं बार गथ'फोरखौ आलासिनो ना हमनायाव लांनो नाङा नायानो इसिबो मोनोलै गेटआव खेबथामनो सानथाम सानब्रै बन्द' जाखायो रायलायनायफोरना एसे सानै गांल' होयो ओमफ्राय नों मा जानो आरो आलासि जानायाव मानो लांफायो आरो हाथाय जानायाव मानो लांफायो दिनैनि टपिक्सआनो जाहैबाय जोंहा आसामाव 4 फेज गुणोत्सव सोलिगासिनो दङ बे 4 फेज गुणोत्सवनि दिनै नैथि खोन्दो जादों बे नैथि खोन्दो गुणोत्सवआ सोलिगासिनो दं 1 फेब्रुवारिनिफ्राय 4 फेब्रुवारिसिम दा दिनैहाय जाहैबाय एक्सटार्नेल इभालुएसन बे एक्सटार्नेल इभालुएसनाव मोनसे क्लास्टारनि सिङावनो टिचारफोरखौ माने मिउचुएल एक्सटार्नेल इभालुएटरजों लोगोसे खामानि मावफानो थाखाय जोंखौ इनभिजिलेटर हिसाबै सेलेक्ट खालामनानै हरदों दा आं दंफैयो दा दिनैहाय आंनि डिउटिया जाहैबाय जाम्फैगुरि एलपि स्कुलाव बे जाम्फैगुरि एलपि स्कुलाव आङो एक्सटार्नेल इभालुएटरजों लोगोसे खामानि मावफानांगौ एसे इभालुएटर हिसाबै बुंनो थाङोब्ला बे जाम्फैगुरि एलपि स्कुलनि गथ'फ्रा मोजाङानो मेनार बिसोरनि डिसिप्लिन मोजाङैनो जादों अखा बायदिसिना बेफोरबायदि जेबो गैया आरो बेनिफ्राय मोजाङै मोजां सोलिलांनो हाबाय जागायजेननायनिफ्राय जोबजासिम पेकिं खालामनानै जोङो बेखौ दैथायहरनायसिम सिआरसि सारनि आखायाव गथायनायसिम माने मोजाङै मोजां मावनानै हरनो हाबाय आरो थारमाने जेबो दिगदार गैया जेबो उसुबिदा फैयाखै जेबो गोनो गोथोबो फैयासै जेबो मिस्टेकबो जानाय जायासै